गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। फैगौ लकसभा बिसायख'थिखौ लानानै बिटिआरनि गोख्रों राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा दान्थे-बिदान्थे खालामलायनाया सोलिगासिनो। इउपिपिएल दोलोनि गुबुन सासे गागि दैदेनगिरि बेरलाव के खारजि बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ गोबां बाथ्राजों सोंखारिदों। बेरलाव के खारजि बिथाङा बुंदों, गावनि गाइखेरखौ रावबो गोखै होननानै लाया। इउपिपिएल दोलोखौ गाज्रि होननानै बुङोब्लानो दि बिपिएफ दोलोखौ रायजो राजाफोरा मोजां मोनगोन बे बाथ्रा नङा। बिटिआरआव गावसोरखौनो फेक्टर साननानै लानाय बिपिएफ दोलोआ दायो बिटिआर ओनसोलाव फेक्टर नङा। बबेखानि इउपिपिएल दोलोनि बिटिआर सरकारा रायजो राजाफोरनि गोख्रै जौगाथायनि खामानि मावगासिनो आरो गोबां सोलायनाय लाबोनो हाबाय होननानै बेरलाव के खारजि बिथाङा बुंबावदों। नोंथांमोना माब्लाबाफोर हेकारनि जेआव गोग्लैखांबाय नामा एबा हेकारनि जेआव गोग्लैनानै नोंथाङाबो माब्लाबाफोर रां खावजाखांबायबा बेनि थाखाय नोंथांमोना माखासे सांग्रांथिखौ लानो नांगोन। आथिखालाव माखासे सुबुंफोरा हेकारनि जेआव गोग्लैनायखौ नुनो मोनो। हेकारनि जेआव गोग्लैनानै गोबां रां खावजानानै जेंनाजों मोगा-मोगि जानांनो गोनां जायो। हेकारनि जेनिफ्राय नोंथांमोना माबोरै बारग'नो हायो बेनि राहाफोरा जाबाय। जुदि नोंथाङा हेकारनि जेनिफ्राय बारग'नोब्ला माखासे नेमफोरखौ फालिनांगोन। बे नेमखौ मानिनानै सोलियोब्ला नोंथाङा हेकारनि जेनिफ्राय बारग'नो हागोन। बेफोर नेमआ जाबाय, गिबियावनो नोंथाङा कम्पिउटार, स्मार्टफन आरो लेपटपआव 12 आखर थानाय गोरा पासवर्ड खालामनानै लानांगोन। बे पासवर्डखौ गुबुन रावनोबो फोरमायनो नाङा आरो जायखिजाया वेबसाइटफोरावबो बेखौ शेयार खालामनो नाङा। रैखाथिनि थाखाय टु फेक्टर अथेन्टिकेसन एबा 2FA बाहायोब्ला हेकारा नोंथांनि बेंक एकाउन्टखौ हेक खालामनो हानाय नङा। नोंथाङा नोंथांनि कम्पिउटार, स्मार्टफन आरो लेपटपखौ सफ्टवेयार आपडेट खालामबाय थानांगोन। मख'नो गोनांदि पाब्लिक वाइ-फाइ बाहायनाय समाव नोंथाङा जोबोद सांग्रां जानांगोन। पाब्लिक वाइ-फाइ बाहायनाय समाव नोंथाङा माब्लाबाबो बेंक एकाउन्ट आरो क्रेडिट कार्डजों सोमोन्दो थानाय खामानि मावनो नाङा। बबेखानि गोरोन्थियावबो पाब्लिक वाइ-फाइ बाहायनाय समाव इमेल आइडि एबा टेक्सट मेसेजजों बेंक एकाउन्ट डिटेल्सखौ शेयार खालामनाङा। जुदि नोंथाङा बैफोर नेमफोरखौ आबुङै मानिनानै सोलियोब्ला हेकारनि जेनिफ्राय बारग'नो हागोन आरो माब्लाबाबो हेकारा नोंथांनि रांफोरखौ सोलो बाहायनानै खावनो हानाय नङा। 6 जनगोष्ठीआ एसटि मोननायनि क्राइटेरिया गैया होननानै बुंनायनि सायाव एमपि कामाख्या प्रसाद तासानि मुसुखाखौ सावनानै गोख्रों सोमावसारदों। क'क्राझार जिल्लानि नायगावआव एमपि कामाख्या प्रसाद तासानि मुसुखा सावनानै गोख्रों खुद्रिसारदों। अल आदिबासि स्टुडेन्ट एस'सिएशन अफ आसाम एबा आसाया जुदि आदिबासि माहारिनो एसटि होआब्ला आदिबासि हारिनिफ्राय भट मोना होननानैबो गोख्रों हुमखि होबावदों। इजराइल आरो हामास उदखारिफोरनि गेजेराव दावहा जानाया दासिमबो सोलिगासिनो दङ। इजराइलनि रागा जोंनायनि खिथेर होखारनायनिफ्राय माबोरै रैखाथि मोननो हागोन? हामासनि गाहाय उदखारि हानजा याह्या सिनवारआ इजराइलनि रागा जोंनानै खिथेर होखारनायनिफ्राय हामासनि गाहाय उदखारि हानजा याह्या सिनवारआ माबेबा सुरंगआव थाखोमानानै दङ होननानै मिथिनो मोन्दों। याह्या सिनवारआ बै उदखारि हानजायानोदि जाय थांनाय 7 अक्ट'बराव इजराइलाव गाग्लोबनायाव सा 14,000 सुबुंफोरनि जिउ खहा जादोंमोन। बेनि फिनजाथाय महरै इजराइलनि सान्थ्रिया हामास उदखारिफोरखौ फोजोबस्रांनो गोख्रोङै फिनजाथाय होगासिनो। मख'नो गोनांदि हामासनि गाहाय उदखारि हानजा याह्या सिनवारआ इजराइलाव गाग्लोबनो थाखाय 2 बोसोर सिगांनो प्लानिं खालामखादोंमोन। याह्या सिनवारआ इजराइलनि दैदेनगिरिफोर आरो बिबानगिरिफोरनो फोथायनाय होदोंमोन दि गावसोर दावहा नांनो गोसो गैया होननानै आरो जौगाखांनाय फारसे दावगालांनानै गाजाखौ दुबाइ आरो सिंगापुर हादर बायदि बानायनो गोसो जादों। याह्या सिनवार उदखारि हानजानि बेबादि बाथ्रा बुंनानै इजराइलखौ लामा आन्दायहोनानै हरखाबै थांनाय 7 अक्ट'बराव इजराइलाव गाग्लोबदोंमोन। हामास उदखारि याह्या सिनवारखौ नागिरबाय थानायजों लोगोसे इजराइलआ लेबाननाव हिजबुल्लाह उदखारिफोरनि गाहाय थाग्रा जायगाफोरखौ गावख्रुबनानै सिलिंखार खालामदों। इजराइलनि सान्थ्रि हानजाफोरा सा गाजायाव गाग्लोबनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामदों। हामास उदखारिफोरा थाखोमानानै थानाय गं 3 सुरंगफोरखौ गाग्लोबनानै सिलिंखार खालामनायाव हामास उदखारिफोरा गिनानै गुबुन जायगायाव थाखोमाहैनायनि इजराइल सान्थ्रिफोरा मिथिहोदों। भारतआ भार्चुएल फर्मेटनि गेजेरजों नैथि भइस अफ द ग्लबेल साउथ सामिट खुंफुंदों। बे भइस अफ द ग्लबेल साउथ सामिटआव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिजों लोगोसे ग्लबेल साउथ हादरफोरनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादों। ग्लबेल साउथ हादरफोरनि दैदेनगिरिफोरा भइस अफ द ग्लबेल साउथ सामिटआव माखासे गोनांथार बाथ्राफोरनि सायाव सावरायलायदों। बे सावरायलायनायाव सोलिबाय थानाय दाङाबाजिनि सायाव गुवारै सावरायलायदों आरो उदखारिफोरखौ होबथानो थाखाय गेजेर हायुंआरि हेफाजाबखौ गोख्रों खालामनो थांखि लानाय जादों। बेजों लोगोसे ग्लबेल साउथनि हादरफोराव सोलिबाय थानाय दाङाबाजि
दाङाबाजिया जौगालु नाजानायाव गाज्रि गोहोम गोग्लैनायनि सायावबो गोथौयै दुखु मोननाय फोरमायलायदों। दैदेनगिरिफोरा गासैबो रोखोमनि उदखारिफोरनि बेरेखायै दावहा नांनायाव मुलुगनां हेफाजाबखौ बांहोनो थाखाय खौसेयै बाउसोमनायखौ रोखा खालामदों। मख'नो गोनांदि मिनिस्ट्रि अफ एक्सटार्नेल एफेयार्सआ बुंथिदों दि बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय गेजेर हायुंआरि हेफाजाब आरो हायुंआरि साइबार गोहोखौ बांहोनाय जागोन। 21थि जौथाइनि मुलुगनां जेंनाफोर गुबैयै ग्लबेल साउथनि गोनांथिफोरनि फारसे बांसिन सांग्रांथि खालामनो थाखाय मुलुगनां खुंथाय दाथायफोरखौ फोसाबनायनि सायाव गोख्रों खामानि मावगोन। बे सावरायलायनायनि गेजेरजों ग्लबेल साउथ हादरफोरनि दैदेनगिरिफोरा दाङाबाजिफोरखौ गोजोनै आरो थार महरै सुस्रांनो थाखाय गोख्रोङै बाउसोमनानै खामानि मावलांनो थांखि लादों। नोंथांमोनाबो कभिड भेक्सिन लादोंमोनब्ला बे खौरांखौ मिथिनानै लानाया जोबोद गोनां। जायफोर कभिड भेक्सिन लादोंमोन बिथांमोननि थाखाय ICMR आ मोनसे गोनांथार बाथ्रा फोसावनानै होदों। कभिड-19 बेरामनि उनाव सरकारा नोगोरारिफोरनि जिउ रैखा खालामनो थाखाय मोनसे गेदेर टिका थुनाय हाबाफारि जागायजेनदोंमोन। सरकारनि बे गिदिर टिका थुनायनि बिथोन बायदियैनो हादराव गासै 2 बिलियननिबो बांसिन सुबुंफोरनो टिका थुनाय जादोंमोन। नाथाय थांनाय 1 बोसोरनि गेजेरावनो लाइमोनफोरा हार्ट एटेकजों थैनाय गोबां जाथायफोर जादों आरो बे जाथायफोरनि गुबै जाहोना भेक्सिनानो नामा बेखौ लानानै गोबां सावरायलायनाय जादोंमोन। बबेखानि दा इन्डियान काउन्सिल अफ मेडिकेल रिसार्चआ बेनि सायाव माखासे गोनां खेंफोरथि होदों। गुबैयै ICMR आ बे सोंथिनि सायावनो मोनसे नायबिजिरनायखौ जागायजेनदोंमोन। मख'नो गोनांदि कभिड भेक्सिन आरो हरखाबै थैनायनि गेजेराव माबाफोर सोमोन्दो दंमारो नामा बेनि सायाव ICMR आ नायबिजिरदोंमोन। नायबिजिरनायनि गेजेरजों ICMR आ बुंथिदों दि कभिड-19 टिकाया लाइमोनफोरनि हरखाब थैनायनि जाहोन नङा आरो कभिड भेक्सिनआ हरखाब थैनायजों जेबो सोमोन्दो गैया। गोबां बिबांनि जौ लोंनाय एबा फेग्रा मुवा लानाय आरो गोख्रैयै ब्याम खालामनाया लाइमोनफोरनि हरखाब थैनायनि माखासे जाहोनफोर जानो हागौ होननानै ICMR आ नायबिजिरखांनायनि उनाव फोसावनानै होदों। बेनिफ्राय रोखा जानो हायोदि कभिड भेक्सिन आरो हार्ट एटेकजों थैनायनि गेजेराव कभिड भेक्सिनआ जेबो सोमोन्दो गैया। जनाय मुरखं सेलेक्ट ब्लक गुदि सोलोंथाइ मावख'नि मोखाङाव टेट उथ्रिसारनाय फोरोंगिरिफोरनि गोख्रों धरना। दुलाराय आसाम गुदि टेटआ फोरोंगिरि समाज मुरखं सेलेक्ट ब्लक कमिटिखौ उथ्रिसारनो हानाय फोरोंगिरिफोरा 2 घन्टा धरना होदों। दुलाराय आसाम टेटनि 100निबो बांसिन फोरोंगिरि सोमावसारगिरिफोरा फोरोंगिरि समाज मुरखं सेलेक्ट ब्लक फोरोंगिरि समाजनिफ्राय गोबां दाबिफोरखौ लानानै जनाय मुरखं सेलेक्ट गुदि खोन्दो सोलोंथाइ मावख'नि मोखाङाव 2 घन्टा धरना होदों। बे धरनानि गेजेरजों आसाम सरकार आरो सोलोंथाइ मन्थ्रिखौ गोख्रों सोंखारिदों। बेबादि समाव जेब्ला फोरोंगिरिफोरा समनि स्केल मोननांगौमोन अब्ला मासिखौ गाज्रि खालामनो थाखाय बेथनखौ खम खालामनाय खामानिखौ बन्द खालामनो बिथोन होदों। मोननाय बेथनखौ जेबो खहा खालामाजासे नेमखान्थि खालामनायनि राहा खालामनाय। नेमखान्थि खालामनायनि मुङाव सोलोंथाइ मन्थ्रिया होनाय सर्तखौ बोखारनो थाखाय जनाय मुरखं सेलेक्ट ब्लक गुदि सोलोंथाइ मावख'नि मोखाङाव धरना होनाय जायो। आसाम पुलिस बिफानाव गोदानै साख्रि मोननाय बिजाथिफोरनिसिम माखासे गोनांथार बाथ्राफोरखौ खावलायदों गिबि मन्थ्रि बिथाङा। आसाम पुलिस बिफानाव SI आरो DSP महरै थिसनजानाय बिथांमोननिसिम माखासे गोनां बाथ्राफोरखौ खावलायदों गिबि मन्थ्रि बिथाङा। पुलिस बिफाननि मावफारियाफोरखौ सरासनस्रा सुबुंफोरनि सायाव मोजाङै आखुथाय दिन्थिनायजों लोगोसे रायजो राजानि थाखाय जेब्लायबो मददआव गसंनांगौनि थाखाय खावलायदों गिबि मन्थ्रि बिथाङा। गोरिब आरो दुखुथिया सुबुंफोरखौ मदद होनायजों लोगोसे दायनिगिरिनि सायाव गोख्रों राहा लाथारनांगौनि थाखाय खावलायदों गिबि मन्थ्रि बिथाङा। बेजों लोगोसेनो रायजोनि आइजो आरो उन्दै गथ'फोरखौ रैखाथि होथारनांगौआ आसाम पुलिसनि मोनसे गोनांथार बिबान। आसाम पुलिस बिफाना गोरिब दुखुथिया आरो आंखाल जानाय सुबुंफोरनि गेजेराव जेब्लायबो गसंनायजों लोगोसे रैखाथिनि सुबिदा होनांगोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा बुंबावदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।